everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आंबो बरायबाय लोगोआबो नोंथांमोनखौ बरायबाय आरोना मानोना जोङो ओरैबायदि दिनै ओरैबायदि खुसि मानोना जोंनि लोगोनि हाबा दङ दिनै आङो सिगाङो दहाय फुङावनो फैदों आरोना ओमफ्राय लोगोआ नै दासो फैदों माने लोगोखौ आङो लांनो फैबाय आरो नैबे लामासिम लांनो फैबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय सोरनि हाबा दङ आंनि लोगोनि हाबा नैबेनिबो लोगो सनालि जों सानैनि लोगो सनालि बसुमतारिनि हाबा फाइनालि जोङो सनालिनि हाबाखौ मोनजाग्रोबाय आरोना मानोना जोङो सानथ'वाखैमोन जे थाबनो हाबा जागोन होननानै दा जोंनिफ्राय सिगां हाबा जाग्रोनाय जाबाय आरोना ओमफ्राय जों दानो जाथ'वा लोगोफोर जों एसे बिदिनो लोगोफोरनि हाबा जाग्रोजोबगोन बुरिनानैसो ना नै सासेया एसे बुरिनासो हाबा जागोन जों दानो जाथ'वा लोगोफोर जोंना ब्लाउसआ एखे जाबाय आरोना दखनाया ब्लाउसआनो जोंना एखे जाजोब्बाय नै मानोना जोङो डिजाइना एसे बेलेग जाबाय आरो दखनाया एखे जोङो एखेखौनो गानखागोन होननानै रायलायखानाय नालाय ना बेनि थाखायनो जोङो गाननानै फैबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादो बारा गोलाव खालामला आङो नै बियो गेट ओमफ्राय दा थांसिगोन आरो जोङो ओरै हाबलायसिगोन लोगोफोर नै सानिया दैखर खावग्रासो दं आरोना स्कुल गैया खोमा जोंनो दुगैनांगौ ओमफ्राय दा जोङो खनसे हायखांनोसै आरो नैयावसो दङ नैयाव बैनि ओमफ्राय मादै नायनो दे जाबाय लोगोफोर कान्सिखौ मा होनसिगोन एबार हिन्जाव जाबाथाय बुवारि नै कान्सा नुखादोंना बिदि ड्रेस गाननानै चां जासिगोन एबार दा देलायथ'वाखै आरोना लोगोफोर नै बा मालाय मा रायलायदों जेबो बुजिला जोंथ' नै हौवा हिन्जावा बिराद इन्टारेस्ट लोगोफोर नै सेरेब रानदो बयनोबो नियमनो बियो आखाइयाव थरथिंसे लोङा माने ओरैनो नियम जागोन आरो नै बियो सनालिनि आदा जाबाय आरोना दिनैनिफ्राय आखाइ गथायनानै होबाय माने इसानि सनालिनि आदाया गाबगुलायदोंमोन बेस्राया दानि जोंनोबो रानसिगोन आरो जों लाया होनबाबो फोरनैजों फुंनि बिखा बिथै जाग्रोसिगोन आरोना बेजोंनो गायजोब्बाय जों ओंखामखौबो जानो हायाखै बेदरखौल' जागासिनो ओमफ्राय नै बिथिंजायबो ओमफ्राय नै एक्सट्रा माने बेबु आइथें माबा माबि आरोना बेदरनि ओमफ्राय नै सासेया गोथाव जागासिनो हाम्रो ल्यागोपत्र खुट्टा धर्नुपर्छ हुँदैन भन्थ्यो धार आयो मलाई खुट्टा আপোনালোকৰ কামটো আছিল কৰিব পাৰে আপোনাৰ হ'লতো এতিয়া আমাৰ আছে টিকা চিকা লাগাउने किन लानु এইটো আপোনালোকৰ কৰিব পাৰে नै जोंहा मामाया उपाय गैया गाइस बेजोंनो जानाय बेजों जानाय उपाय गैया मा बुंनो फिसाजोबाबो फिसौजोबाबो सब देलायहोजोबनांगौ जायो ओरै खालामदो ओइ थिखोदो सिखारखाबाय माथोथ' सिखारखाबाय खोमा
Ha? Enggak tuh tuh. Oi. Oi, nang singaw. Itu. Oh. Hei. Ini kok masuk Pak? Jokowi देखायदो दोननानै ओरै फिदिंदो एकबारे Oh my god. Giring farsi. Anda Aisman bukan kita suka sini. Esok sudah. Esok wan patna. Aisman bukan kita suka. Aku di kamu orang ini. Sarla gulai dari dahi. Iseng yo zerdan no guysna. Hinja gudana korom jubai deh hinja gudana gamsa khana nih hinja gudan ke. Mana bisna nim dong kumarna sindur pun naik ke mana dek kena ini dong kumar lagi bersana. Boleh di jalan dan jalan tu. Mudah kan? नमस्कार चाहिँ मलाई गर्दिनु नि भइहाल्यो नि नमस्कार गर्दिन न म त्यसरी बसे त्यहाँबाट नमस्कार गर्दिनु भइहाल्यो Sarnai nongahai bibar sesampai kema sarana ini Dari rumah dah semua video nih. Nih Lwgwpwr, harus sampai jalan lu kita gua ketana, hendak ketana nih foto sampai nih gasnya, ekstra ya. Ampai ini bicinja foto berana gasnya, ampai ini bicara kameramen, ampai ini bicinja jengni fongbaimon, bicinja jengni logo, dah foto sampai nih धूमधाम जगह से Lwgwpwr guys, देखो design decoration. सारी खेड़
Hinjaw godaanku sobaay